Apa sanu saya tenang. Godok. Apa? Apa ya nak kita? Dia ni nana itu. Bawa makan aja. Tiket dah. Buma mah, soman setiap. Inform. Bukan saya mau. Raino. Itu mantul lihat kita. Iya, sudah galor dah. Saya like comment mari. Siap. Nanti. Sudah. Good morning, guys. Guys, मैं इसके बाद ट्राई करना क्या चले जाते हैं guys मैंने ilang sa are mama nih ke kek naik ada sesenai deh like comment subscribe ini anu satu dunia ada kita terus hah saya gelam ya ini basukin iya ya enggak enggak ini apa kan ini pilih aku lagi nunggu kamu nggak bunyi semenjak sendiri nek gua mau dari mana Tapi bawa pernah sekarang mau kau lagi. Atau pernah. kan ya kan gak punya oh punya ibu udah punya Itu salah, salah buat. jalan jabai jalan gitu baik Dan dos baru ada kerja. belum bisa mana di balai di produksi kamera lah sekarang tuh Ada orang. Ada. apa jadi kumpan mai ya Ada apa? oh dengar Saya nagarlah kan. thằng thằng yêu ít đưa này Nei dari kisah mana nani dong hai ya. đưa này cái đưa dia mà cái với mà dia này dia với yêu sao hay đứng này có happy mong là mẹ
नायखांना दा बेलासि लायगोन जागोन गाबोन बेलासियाव हाहैगोन बै सबनिया होमबा गाबोन फुंसिम थांनाय रुनांगोन दा दा मोना अफ्रि मोनगोन ना मोना गद गैयाना दा मोना हा बिस्थिबारै सानसे थाया फुङाव थांगोन नङा थास'खौ दा बेलासियाव हाहैला ना होमबा गाबोनबो हाहैनांगोन गाबोन फुङाव सानसे हाहैनोसै सोलेर पेलेर नङान्दो एसेनो
Kenapa malam benar? Kamu pada santai kan? Enak sekali saya. Phải đấy hút sữa. Dinlerim bu konuyu arasına Monas Borala, good morning, morning.
खोनाय नङा जाफुङासो सानसेनि बैयावहाय दाना बारस'लाङोना साइकेल लाङा बैयावहाय जलफियाहाय जोंसायावबो नांथानानै दं अमानि जाबावदों माथो हैनाय होआखैलाय ना गोमोन कला थाइख्रिबाय दं गावनो हानो हायामोन गेदेरालाय हायामोन लाइक कमेन्ट हरदो लोगोफोर nggak sama berapa kan Happy Diwali, happy di Diwali kan ya like horde मजा चुबा ना बरो मजा जायो आं हरदो बिसोरथ' जाखायोना mobile ko lang anda Saja lang gusto kung silula mahayala Hindi rin wala ka naman.
ला गंनैबो माइ हानानै लाखानानै सानदुंआव माइ हाखानाय मा होनो दे होननाय बायदि रोङा होनना बुंनांगौ होनोसो हरनो नागिरदों हानाया टाइम जालासै मा होनोमोनलाय बेफोरखौलाय गारना दोनलाबायजायो दा सानगोन दानांगोन गय जानो जायो मिन्थिखागौ बेखौनो गानसां एख' नङा
खोमा औ हानदों बाजार बाजारफ्राव हानदो जों फैयासै था मबाइल दं मा होनदो सोराबा मा ना बुरजा लाबोना मासेबो हराखै होनदों मा मासेबो हराखै ओरै बारस'लांसै ना दिनै फुंनिखौनो 11ता नङाबा मोनजाया इसोरो अमा मानैया सान्दुंआ एखैसो नांदों खोमा हेबगोन ना मागोन मानो टास बाहायनो नागिरदों नै लोगोफोरा पेटलाया बस्था लानानै थांदो नै गैया नोंसोरो फुङाव दा हानानै रुबासो मोनजागोन पेटला पेटला आरो पेटलि गैया दे नोंसोरनो थास'लायनि ओइ पेटलिया गनोसै दा रावबो गैया गबा माबा गनो गोरोंथार जादो इयो थांफानो पेटला थांफानो गन्थं हंलेले हंलालाखौ लानानै नोंसोरो नोंसोरो ओइ जा पेटलाया थास' लायनो नागिरदों ने अमानो हानानै उफाय गैया एसे गोखैखौ बोरै जायो इसोरलाय गुसुथार सान्दुङाव खारबानो बार गोजांदो ओइ सान्दुङाव हाहैनि इखि फैयाहां दा ओइखि फैगोन लामाखै खारलागानो इमान न' सेराव खिनानै दोनोना फायखाना थानानै थै बाल बासोगारलां बेरे-फुंजानि लेथ्रानो मा आं ओंखायनो बाहारजों फैनो बायो इयावलाय माबा गायहांदों नामा हा इसा मानि बेयो बेसेबा गोथौ हाखरमोन फबजोबबाय मानि मिल बानायहांदो इयाव माइ मिल गेदेर माइ मिलल' ना माबा माबि मिल बानायगोन आं ओइ बाजारनिखौ हायनो ओइ नै अबेजों लामा दङ ओइयो मोजां मोजांथार हा ओमफ्राय दै बारनांगौ इखौ हायोबा गोथैबारिसो खोमा ओइनै बाजारानो मोनबाय इजों थांबा जोंना सालबारि बाजारा ओइ खाथिथार अ इजों लामा दं ना दैमा दं
थानानै फैला थां अबेजों थाङो फैनाय लांथाराबा नै केबा बारि माने अबेजों फैफिनगोन माथो गय जानो जाहैदो ओइ नै आंबो थाइबायानो लाबो आं गय जाया गय मोनजाबाय गय बायनानैसो जाबावबाय देदलाया थास'आनो दिनिया गैलाबो
रेस्टुरेन्ट बन्द जाबायबो। सोरबो खोमा ना नोङा? हा अफिसा अबे? बेफोरखौ आं मेथाइ जानोसै। जाखोगोन र'। ओइखौ लायगोन ना फेरला ओइ वालजिंनिया ना गोथैबारि